खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो मोजां हामलायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर दाथ' अखायाबो एसे सेमबाय आरो लोगोसे दैबानायाबो एसे खमायबाय जानांगौ आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो स' लोगोफोर जियानो जाया मानो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरांसो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों मानो होनोब्ला जोंहा थांनाय 2019 मायथाइनिफ्राय महामारी कभिड-19नि हरखाब सन्देरनायनि जाहोनाव जोंहा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबरि आन्चलिक बाथौ फुजाया खुंफुंजायाखैमोन नाथाय बे बाराव 2022 मायथाइनि 5 अक्ट'बराव माने जोबोद गाजा गोमजायै खुंगोन होननानै जोंहा फुजा खुंफुं आफादा फोसावदों बेनिखायनो गासिबो लोगोफोरा माने जोंनि बे बरबरि आन्चलिक बाथौ फुजायाव फैनानै रायजोफोरा फैनानै फुजा खुंफुं आफादजों लोगोसे जोंनि बाथौ फुजाखौ मेहेरगोनां खालामफैयो आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय स' लोगोफोर आगोलाव जिखिनि प्रग्राम दङमोन बायदि आरोना जेरै सार्कास मिना बाजार आरो बर' सावथुन आरो बायदि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेफोर प्रग्रामखौ गासिखौबो लाजोबनाय जादों एबारबो माने जोबोद गेदेर जागोन होननानै फोसावनाय जादों लोगोफोर आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा जोंनिया बे बरबरि आन्चलिक बाथौ फुजायाव टटेलि माने निसा जातीय बेसाद एबा जौ जुवा गासिखौबो बन्द खालामना होनाय जायो जोंना दुलाराय बर' फरायसा आफाद बरबरि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा बे माने निसा जातीय बुस्थु एबा जौ जुवाखौ टटेलि माने बन्द खालामना होनाय जायो मानोना लोगोफोर बेफोर थायोब्ला माने गोबां माने दावराव दावसिखौ नुनो मोनो आरो बुलाय सुलाय बायदि हांगामाफोरखौ नुनो मोनो बेनिखायनो जोबोद मोजां जायो आरोना लोगोफोर मानो होनोब्ला गोबां माने उन्दै जा गेदेर जा माने जौ जुवा माने खाथियाव फानोबा जानला मोनला लोंलाबायनानै गोलैसोना थानाय सोरबा बुलायनाय सुलायनाय बेफोरखौ नुनो मोनो बेनिखायनो लोगोफोर जोंनि बरबरि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा जौ जुवा गासिखौबो माने टटेलि बन्द खालामना होनाय जायो जोबोद मोजां जायो आरोना बेनि थाखायनो गुबुन फुजाफोराव नोंथांमोना नुयो जानांगौ जे बेफोरबायदिनो दावराव दावसि बा जौ जुवा बायदिसिनाखौ निसा जातीय बुस्थु लानानै दावराव दावसि जानायखौ नाथाय जोंनि फुजायाव बेफोरबायदि जानायखौ नुनो मोना जोबोद खम आरोना लोगोफोर बेखायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा टटेलि माने जौ जुवा सेरेब बायदि निसा जातीय बुस्थुखौनो बे फुजायाव माने बन्द खालामना होनाय जायो जियानो जाया मानो लोगोफोर आङो नोंथंमोननि सिगाङाव थांनाय आगोलनि फुजानि ससे भिडिअ क्लिप्स देखायनि थिग बेबायदिनो बे बारावबो बिदिनो जागोन आरोना फुजाया लोगोफोर जियानो जाया मानो लोगोफोर आङो दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगां खौरां फोसावनो होननानै भिडिअखौ लाबोनाय जादों आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो गोजोननाय मोनबाय स' जियानो जाया मानो बिदिब्ला लोगोफोर आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिप्सखौ एसे देखायनोसै बा दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जोबनायाव आं बेखौनो बुंगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ गोदान हाबफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामदो अब्ला लोगोफोर बाय लाभ इउ अल थेंक इउ सो माच बाय
गाबनाय हामबाय फैबाय दाउ खौवौ गाबलायबाय गायनाय फुनाय हामबाय फैबाय गासैबो नोंनिनो रादाय खानाय गासैबो नोंनिनो रादाय खानाय गारजा खेराइ फैलायबाय दमासियाव जानाय लोंनाय गारजा खेराइ फैलायबाय दमासियाव जानाय लोंनाय नोंनि गंसे रावआवनो औ आफा नों औ आफा नों औ आफा नों See